बायदि जेबो पार्टी गोदान गैया बनसु माने BSU थांनाय समाव BPFनि युथ उइं मोनसे दङ जाय माने उइंआ माने गाज्रि हाबाफारिजों लोब्बा थाफानायजों लोगोसे बिभिन्न समाव जोंनि बर' रायजो राजाखौ डिप्राव खालामबोदोंमोन बिटिआर रेकर्ड जानायनि आगोलाव बे BSUआनो बड'लेण्ड नाङा होननानै बिटिआरआव आरो गोदान एग्रिमेन्ट नाङा डेभेलपमेन्ट नाङा होननानै गोबां होख्राव गामिनि रायजो राजाफोरखौ बादा होदोंमोन दिनै बे माथाम माब्रैसो सियाल माखासेयानो आरोबाव खनसे ज' जानानै गोदान मोनसे नाम होनानै अफिस फुदुलि गामि रायजो राजानाव फैसा बिबथिंदों गावबा गावनि उदै गिदिर खालामनायनि बादै जेबो बिसोर गोरोंथिबो गैया रोंगौथिबो गैया होननानै आं बुङो आरो बनसु होननाय रावबो गैया BSU बे सोदोबासो रायजो राजाया मिन्थिना लानांगौ आरोखि मिनिंलेस थांखि बेवहाय जेबो मिनिं गैया आं दहायनो बुंखाबाय बिथांमोना गावसोरनि उदै गिदिर खालामनायनि सिमां बेखौनो बर' रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि खालामनानै फिन खेबसेबाव थगायनानै बिथांमोनहा माने बड'लेण्डनि नामाव रां खामायनायनि मोनसे लामा लादों बेनि बादै जेबो नङा आरोखि नोंथाङा रायजोफोरखौ मा सांग्रांथि होनो सानो आं सांग्रांथि होनो लुगैदों जे दानि जि समय बे समाया जौगानायनि समय दानि जि समय बे समाया गावनि मोन्थायखौ लानायनि समय गासैबो दिगाव सोलोंथाइनि दिगाव लानानै गासैबो रांखान्थियारि जौगानायनि जि जोंहा सुबिदा दङ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै आसाम सरकारनिफ्राय लानानै दिनै बिटिआरआव बे गासैबो सुबिदाखौ लानो थाखाय रायजोफ्रा लोब फैनांगौ आरो लोब डेभेलपमेन्टजों इनभल्भमेन्ट जानानै जोंनि बिटिआरनि जि सरकार BJP UPPनि जि सरकार बे सरकारनि आमेजखौ लानांगौ आरो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101536360